गसाइगाव रेल स्टेशनाव 10 लाख रांनिबो गोबां बिबांनि फेग्रा मुवा जब्द खालामदों। कक्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गसाइगाव हाट रेल स्टेशनाव थांनाय मोनायाव आसाम पुलिस आरो रेलवे पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव गोबां बिबांनि फेग्रा मुवा जब्द खालामनो हानायजों लोगोसे सानै सेंग्राखौ खानो हायो। हमनो मोननाय सेंग्राखौ गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय साबखाथानि थागिबि सुरत जामाल आरो मालागुरि गामिनि थागिबि फारुक आब्दुल्ला होननानै मिथि मोननाय जादों। मोनसे स्रोत सुलुंनिफ्राय खौरां मोननायनि उनाव गसाइगाव थानानि गाहाय निलुत गगैनि दैदेननाय मोनसे हानजा आरो गसाइगाव रेलवे पुलिसनि मोनसे हानजानि गोख्रों सिग्रोमनायाव 18 केजि फेग्रा मुवा जब्द खालामनो हायो। हमजानाय सेंग्राया फोरमायनाय बादिब्ला गासै फेग्रा मुवाखौ गसाइगावनिफ्राय ब्रह्मपुत्र मेल रेल गारिजों दिल्लीसिम लांनो नागिरदोंमोन होननानै मिथिहोदों। हमनो मोननाय गासै फेग्रा मुवानि हाथाइनि बेसेनखौ खमैब्लाबो गासै 10 लाखसो रांनि जागोन होननानै अनुमान खालामनाय जादों। Hey, don't hold it. Side of